दे माथो बानायबाय दं ओरैनो मा ए खामा जादों औवा बाव दे बेजि गंसे नालायनि र' याबो मा जाबाय थायो आखाइ आथिं जेराव मेराव माबाबाय थानो दाखालिथ' मोनसे हामबाय दा आरो मोनसे जालायबाय दाना गाबबाय दंब्रा जा गांनै दंखायो नों आंनो मा होदो दे आधारा दे मे बाजार थांनायखायनो बाजार माने बिजि लाहांदों गाइसमोन आखायानो दय औवाजों हाबजादों बन हानबाय आंनासो गोलैबाय गावनो हाबना लाहैनानै गब्लंनि दे ओजा दं सिन्थु मा खालामदों मैगं सायलांदों मैगं सायनो हाया खुमब्रा मैगं सायदों बेखौ खावसे हाबाय खावसे गाबोन जानोसै नाजों जाहांदों ना बाजारनिफ्राय दासो सफैदों बिजि सुफैदोंमोन लोगोफोरनि आखाइया आंना गब्लं होननानै दं जेरावबा सुनि जायो नोङो पेटलानि मावनाय जालायनोसैलाय साननैसो माबायदि मोनदों नोंथाङा दैखौ हरगोरलाय लाबो दैया लाइन थांलायबाय लोगोफोर खोमसि नुहुरबाय फिल्टाराव दै सरदों नोंथाङा मा जाबाय मोनसिगोन अदाबाव संदों बन हाननानै औवा बन गोरान हाननानै मोनसेया मोनसे जाबाय थायदों नोङो दाखालिसो बारस बारनानै थांबाय दा आरो मास मोनथामल' जाबाय ओमफ्राय बन गोरान हानबाय बन गैया गेसबो गैया ओमफ्राय नै दहाय अखा हाबाय थानानै सान्दुं एसे दुंनायाव औवा बन हाननाया दै दं जागोन नायाव ओरै थुखादो ओमफ्राय बौबाय खुमब्राखौ खावसे दोनबाय ओमफ्राय खुमब्रा जोमना सिंगि एवफ्रामनानै दोनदो दहाय ओंखामा आरो साब जालायबाय नों बाजार दंना फैना गोमोनो बाजारनिया गोजोनाखै सापादा मोजां लै फैसानो इदि नायखाबाय थाबाय जाग्रा लाबोदों ओखानथ' इसोरो बासिना मोनदो नायखोमागासिनो मोजांथारलै नै इनसाहारखौ लायग्रा जादे मोजांथार हरबाय थाङा